Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ आरो खनसेबाव बरायबाय ओमफ्राय गोबावसैमोन नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबनो मोनिया ओमफ्राय आङो दिनैहाय माने इदिहाय जेबो कन्टेन्टबो गैया ओमफ्राय आङो दायो बाजाराव थांनो नागिरदों बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै भिडिअखौ बानायनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबाथाय जोबजासिम नायलांबाय थादो जों बाजाराव मानो थांदों मा लायहांदों भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थादों जायखिना मा किसिलि थौ माबा किसिलिया दाबो ओंखारखाङाखै फैदो रायलायानो गुबुंलेलै एसेनो इस Sendal ganggu las juga ya. Hai. Terjaya. Baru nak nak mengelak, ne? Mari ni. Sampai. Dayan thangna sai जोङो नै थाबाय थांगासिनो दङ माने पिलपिलि गाखोलायला आरोना ससेल' नालाय खाथिसो ओमफ्राय थाबायनानै थांसै बारबो बारदो नालाय थान्दा एसे Malaysia gosla bayang dana ang bana ade pujani durga pujani kita bayang dana bagajam jangan enak mas sistem bona le saban jiman ada dini ya bangrai gorom jaya kana le mar go baja khabe nam video labne menya antang mana bau zubai sikana angka tuh जोङो लोगोफोरनो थाबायना फैयै मोनफैबायानो बाजार फैग्रोनानै मबाइल दखानाव हाबफैग्रोदो आरोना सासे लोगोआ नै रिं लाइट सोंनो हरदोंमोन नै आङो भिडिअ खालामदों आंनि मबाइलजों बेखायनोथ' नोंनिखौ दानना हरदो नैयो खनसेसो बेलेग नाय Hả? Này đi nè. Lúa phân chi này. Ring light này nó phải mình dâng này là cái vớt phải rồi nè này. iPhone 12. Itu kyo ini hen? Plastik asli. Ini lagawo itu udah dulu. Oh. Mà bây giờ ring light cái này. Beleg này rồi. Itu luar tuh aja nih balik gua. Nah, ibu mense. Itu lagi. Pesan tadi sebelah itu. Asli. Anda. Masuk dulu semua. Mana? Mahek. Dia balik ke, tak dah? Dari जोङो नायखांबाय नै लोगोफोर माला फानबायानो मालाय दखान जि साफा माला नै लोगोफोर बिश्वकर्मानि थाखाय लाबोखाबायानो आं माने सेन्देल बायनो ना सेन्देल दखानाव फैदोंमोन आरोना ओमफ्राय सेन्देल दखाना मानोबा दिनै बन्द गंसे खुला गैया ओमफ्राय दायो जोङो आङो लोगोफोर ब्लाउस दखानाव हाबनो नागिरदों नै ब्लाउस लानि नायै माने जेरावबो माने दखानानो इदिहाय गैया नालाय दिनै सेन्देल दखानाव ओमफ्राय जोङो दायो बिशालाव मोनफैबाय ओमफ्राय बिशालाव नायनोसै मा लानाय जायो
deh foto थिखांनांगोन नालाय जि साफा नुगारदों ना जाबाय आरोना ओमफ्राय जोङो दायो थांसै लोगोफोर माने टाइमा सिङाव थानानै टाइम जायो बायदि मोनदो दायो 6:30 बारबायानो ओमफ्राय जों दायो ओंखारलांसै ना मा होनो फुनलालानजोब्बाय फाय